लासै लासै लोंनो होबालाय फाग्लिलाय जा गुदुं कफियाहाय ओमफ्राय आंना दा खुगाया खामब्रबजोबबा मा जानांगौ एफा गुदुंखौ गग' लोंनानै फाग्लि खामब्रबबा दा न'आव थांनानैहाय आइसखौनो जायो नोङो आं हाथारला थ'दो होमबा फोजोबथारदो थ'दो आंनि सिखारथारनोसै हाथारला आङो थ' जाथारबायथ' इस बिखाखौनो खावसे थांफानाय बायदि मोनबाय आं माबोरै मिथिबावगोन आंलाय बेनि मुं आरो अबेयाव थायो बे सनायालाय ओइ हायना नों गाबोन फैगोन ना फैयाबा कलेजावलाय ओइ फैहाय दे आंहा हारसिं जायोहाय आं हारसिंबाथाय बायोहाय नों गैयाबाथाय ओमफ्राय नों ओइ फाग्लि हनै खिथु उनथिंजाय फैगासिनो दं नामाथाय दहाय रेस्टुरेन्टाव नुनाय सेंग्रायाहाय नोंखौ जि फसायथाबथारबाय थाय बे सेंग्राया खिथु फैनाय बायदि नुहरबाय आं गैखालाहाय नोङो फाग्लि सिगांथिं नायनानै थाबाय सौथुगोनबो गावबागाव थाबाय उनथिंलाय मा नाहरबाय थानांगौ सिदा सिदा नायनानै थाबायनो हाया नों फाग्लि सौथुनानै खुन्थेंगोनबोहाय मा बाबा दिनै माथो एफा लेट सफैखो ना आंनि बिहामजो जानो गोनांखौसो संबायबायबाय नामा गैयालै आफा सङाखै माथो न'आव हाबफैनायनिफ्रायनो मिनिस्लु नुदोंब्रा आंलाय आफा नोंखौ थगायबायसो होनदां है पपकर्नखौनो जानांसिगोनलै गैयालै आफा थांसैलां माबायदि नांथानानै थाखोब्रा बे सिख्लानि महरालाय बिखायाव सु हाबनाय बायदिसो मोनलायलांबाय आं गोसोआव जावले जावले बेनि महराल' जाखांफैबाय थायो इस माला नुफिनबावगोन लोगो मोनफिनगोन ना मोनफिनला हाय इस उफ आइ नों उन्दुग्रोदो आं दसे लेखा नायनानै दा उन्दुफैनोसै दे आइ इस मा जाखोथाय आंहा दिनै जेरावबो गोसोआनो जवा मा उरां फारां मोनलाबायखो आंलाय दिनैलाय प्रिथिखौसो एसे आवलायहरनांसिगोनहाय उन्दुखोना स्टाडि खालामगासिनो दं जाखोथाय फाग्लिया एसे आवलायहरनोसै आयौ हायना माबे दाबो स्टाडि खालामगासिनो दं नोंबो आंबो नै एसे ओरैनो कुइसन एन्सार बायदिसिना नायलाबायदोंमोन ओमफ्राय मा गोसोखांहरदों हय हर गेजेरावहाय आंथ' उन्दुनो ओंखारबाय नै उन्दुनोसै आङो दसेनि उनावहाय ओमफ्राय नोंहा मा खबर उन्दुनो ओंखारदोंना ओंखाराखै दहाय लोगो मोननाय जोहोलावखौसो गोसोखांबाय थादों नामा नोंलाय ओंखायनो आंखौ हर गेजेरावनो मिस खालामना फन खालामदों खालामफेरा मा जोहोलाव जाबाय थायो बाल फाग्लि आंहा नोंनाव ओरैनो फन खालामनो मोना जाहैबाय आं स्टाडि खालामबाय थानायावहाय नोंखौ आङो एसे नोंबो स्टाडि खालामगासिनो दं होननानैसो आं गोसोखांनानै फन बानायदों आंनि मोनसे कुइसननि एन्सारखौ मोनाखैमोन नालाय बेखौ सोंनो थाखायसो फन बानायदों जोहोलाव सोर जोहोलावखौ गोसोखांलाबायनोसै आंलाय मालाय गार्लफ्रेन्डखौसो नेगासिनो दंमोन बेफोरबायदि जोहोलावखौ आंलाय गोसोखांनानै मा लाब मोननांगौ जाखो आं मोजां मोननायखौ एसेबो बिसास खालामाहाय गाज्रि फाज्रि ओरैनो टाइम पास बेकार नै फाग्लि नोंना नैबेहायनो थिर नांखानाय बायदि मोनबाय आङो गखाला नोङो नै फाग्लि उन्दुदो गुड नाइट गाबोन कलेजाव लोगो मोनसिगोन आरो खिन्थु गाबोन मैयानि बायदि लेट दाजाखा मिथिबाय नङाबा हले नेनाय नङा आं गारनानै थांग्रोगोन गुड नाइट लेट जाया मिथिबाय गाबोन आंसो नोंखौ नेनानै थाफैगोन नोंसो लेट जानो हागौ गाबोन हे इसर दिनै लोगो मोनफिनहैबावदोलै गुड मर्निं आयु जि सुन्दुरि नुदोंहाय नोंखौ दिनै ब्लेक ड्रेसजोंहाय समायसोगारदों एकदम आलदा नुलायलायदों सुन्दुरियानो जि सुन्दुरि नुदों ओमफ्राय दिनैलाय मानोथो लेट जानाय नोंहा ना मैया मोनायावहाय देरियै उन्दुदोंमोन ना गोदै सिमां नुदोंमोन मोनायावहाय गान्दु बेलथाय उन्दुनानै दिनै फुङाव सिखारनाया देरि जादों नै जालायबाय बेना स्टार्ट जाथारलायबाय बेना मा गान्दु बेलथायलाबायनांगौ जाखो फाग्लि बायदि थुदो थांनोसै होमबा खामानिखौ थाब फोजोबनानै ओंखारलांसैलां आंनि सनाखौ लोगो मोनबाय बायो खोमालाय सारा लेंहरदोंमोन नामा औ लेंहरदोंमोन आं मैया मोनसे फाइल होनाया रेडि जाबायबा लाबोदो जाबायमोन सार र' आं लायनि दासो जोबथारबाय सालाखौ क्लासा
जि हाखाथारलामोन आं टेनथ'नोबो जि ओंखारबायमोन आं। थ' क्लासबो गैला एसे बेरायहैनोसैलाय दिनै। अबाव बेरायनो फाग्लि? अबाव थांनो? थ' एसे पार्कआवनो थांसै। दसे बेरायहैनोसै। क्लासबो गैला मा खालामनानै थाबावनो। बासनि टाइमाबो जाथ'वाखै। दा बास टाइम जाबा पार्कनिफ्राय ओंखारसै। दसे थांथ'सैथ'। आयु राहुल, एफा गोबावनि उनावसो लोगो मोनबायलै जोंना दिनै। बिराद गोबावसै मोनलां नोंखौ लोगो मोनैया। ओमफ्राय अबाव थायोब्रा आजिखालि? माथो खामानि मावो? है गैयालै, कर्स जोबनानै न'आव ओरैनो दंथ'यो दा। ओमफ्राय नोंखौसो दाखालि जब मोनबाय होननानै खोनादोंमोन आं। ओमफ्राय मानसिया माथो हेन्डसाम जाथारबायब्रा साख्रि मोननानैहाय। हालालै नोंजोंहाय। ओमफ्राय साख्रि मोननायनि पार्टिखौ माला होगोनब्रा? है एफा गोबावनि उनाव लोगो मोननायाव सोरबा गसंनानै रायज्लायजोबनोसै नामा? थौ बै पार्कआव दसे। खाथियावनो नामाब्रा पार्कआलाय? खाथियावबा थ'दो। है खाथियावनोथार। थौ। ओइ हायना, मा सानगोमालायखो नोंहा? माबा मानसिखौनो दिनै आलदा आलदा मोनदों आं बेखौ। सानगोमा क्लास टाइमावबो मा सानगोमबाय थायाथाय बे दिनै? ना नोङो बे जायगाखौ नुनानैहाय बै दालांनिफ्राय गलांबा नोंखौ सोरबा हिर'आ बासायफैगोन सानदों नामा? थोद फाग्लि मा सानलाबायनांगौ। आंहा दै बोहैनायखौसो नायबाय थाहरदों। नोंहालाय मा नुबाय थायो आंखौलाय? फाग्लि फैलाय बै दालांथिं थांनि। एसे दालांजों ओरै थाबायलांनानै बैथिं थांनिथ'। बा माथो समायनाथ' जायगाया। ओमफ्राय जबआ मा डिपार्टमेन्टआवमोनलाय नोंना? आरो पस्टिंआ दासान्दि बबावहाय नोंनालाय? अइल डिपार्टमेन्टआव। पस्टिंआबो जायगायावनो। बिराद लाखिलै नोङो। गासिबो जाखाजोब्बाय लाइफआव। सासे मोजां लाइफ पार्टनारनिल' गोनांथिसै नोंहा। ना बेखौबो बहायबा संखाबायसो नामासै? संबायबायाखैलै, देनां संबा हाबायाव लेंहरनोसै। आयै रायलाय बावलायलांबायसोलै। आं फंबायखौ लायनांगौ दंमोनलै टिउसननिफ्राय। ओइ नों थाथ'दोलै दे, मालाबा लोगो मोनबा मोजां रायलायफिनसै। आं थाथ'नोसै दे। औ दे जागोन दे। आंबो दसे जिरायनानै थांसै। इस मैयानि सिख्लाया बे पार्कआव फैबाय बायनायमोनब्ला, एसे नुफिनबावनायमोनब्ला जा मोजां जागौमोनलै। ओइ प्रिति, पार्कआव बेरायनो मोननायखाय बासनि टाइमखौ बावलायबाय नामा बाल नोंलाय? नै टाइमा जानोसै। थांसैथ' होमबा। बावाखैहाय, थ' थांसै। पहला नशा पहला खुमार। ओइ हायना, आंनि गान खननाया जादोंना जायाखै बाल? आयु नै हायना, नाहरलाय। मैया जों रेस्टुरेन्ट लोगो मोननाय सेंग्राया आयु जों जिरायनाय बेन्सआवहाय हनै जिरायनानै दंगासिनो दं। आयु मासे खाफाल गोनां बाल। आयुहाय दिनै दिना मोजां थांसिगोनहाय। बा मालाय ब्लेक मेचिं खबर दंखालायोमोन नामा बाल? ओइ आं हयले दिनै रायलायखागोनहाय। रायलायहोआबा हयले नोंखौ हरफानाय जागोन मिथिबाय? हाय ओइ र' एसे आं रायलायनानै फैनि दे। सालाखौ एसे फथायनानै फैनां। इस फाग्लि बायदि मा सिनायागारा हाय हुइ होनलाबायनांगौ जाखो? मा रायलायलाबायनांगौ जाखो? फाग्लि बायदि थु बेना बेहायनो थाबथालायबाय सेंग्रा मोजां नुनायखाय। हेलौ। हाय आदा, आंनि मुङा प्रिति। आदाया अबेनि जाखोमोनथाय? सिनायनो मोनासै आङो। गोदानसो नामा आदाया बे जायगायावहाय? आंनि मुङा प्रतीक। अ गोदान नङा बिनानाव, आं बे जायगानिनोखा। उन्दैनिफ्रायनो आं बाहेरायावसो फरायोमोन नालाय, ओंखायनो बे जायगानि मानसिफ्रा आंखौ बांद्राय सिनाया। अ सोरखौथो नेदों आदाया बेवहाय? सोरबाफोर फैनांगौ दङ? अ रावखौबो नेयाखै बिनानाव। नोंजों फैनाय लोगोआलाय माथो हारसिङै थाबोखो? जा लाजिसुलिहाय बियो। थाबोनायखौ नुवाखै? लिंबोबाबो फैया। लाजिनायानो जा लाजिखायो बियो। र' आं लेंहरनि। हे इसोर, आं दिनै रायलायनो हाथारथोंसैलै। हेल' आइ एम प्रतीक। अ आंनि मुङा हायना।
बबे कलेजाव फरायो आरो मा इयाराव? बङाइगाव कलेजाव डिग्री फाइनाल इयार। औ, क्लासफोरा मोजाङै सोलिगासिनो दंना दासान्दि? औ, होमबालाय थांथ'नोसैदां, जोंना बासनि टाइमाबो जाबाय। औ, दे बिदिब्लालाय मालाबा अबावबाफोर लोगो मोनब्ला रायज्लायबानो जाबाय। औ दे। उफ, मा सानबाय थाफ्लांखो आंहाबो फाग्लिनो। मा साननाय फैगासिनो गोसोआवहाय। स्टाडि टाइमावहाय मा गोसोआव फैबाय थाखो आंनालाय। उफ, हायना बे सेंग्रानि महरखौ गोसोखांबाय थानोसै नोङो एगजाम खाथियावहाय। बे सेंग्रानि महरखौ गोसोखांबाय थानानै जेबो लाब गैला। बेबा अबे जायगानि। फरायनायाव एसे गोसो होनांसिगोन, नङाबा लाड्डु मोनसिगोन आङो एगजामावहाय। इस, उन्दुनोनो ओंखारला आंहा बे सना हायनानि महरखौ गोसोखाङो। मा एसे गोदै गारांमोन, खोमायावनो रिंफैबाय थायो। माला लोगो मोनफिनबावगोन आंलाय बे सनाखौ।